सोरबा सोरबानि नखराव दिनै बिसोरनि गथ' गथायफोरखौ निसा जाहोनानै ड्राग्स जाहोनानै गाज्रि लामाजों लांनानै दिनै खावनानै लांदों नोंनि गथ' गथायखौ दिनै बे बै मोजां मोनलायनाय समावथ' बाब्रे जायफोरा सिनियरफोरा मोजां मोनलायदोंब्ला लाभ लेटार आइ लाभ इउ लिरनायनो गोलोमदै नांनानै एकदमबारे जिफ्लेलायलाङो थेवब्लाबो बिखायाव गोबानानै उन्दुगोन एकदमबारे सिमां मोजां नुनायनि दानि मोजां मोनलायनायाथ' एसे बेलेग ना 24 घन्टा भिडिअ कल खालामनानै ओरै मोखां लानानै उन्दुयो ओमफ्राय ओरै डाइरेक्टनो मोखांजों मोखां ओरै खुदुमलायनाय गोदोनिया बिदि नङामोन पियन थायोमोन पियना लाइजाम हैगोन माब्लाबा पियनानो लानानै ब्लड खारो हालेलुया आरो जेब्ला मोजां मोनलायोमोन गोसोखांलाय सिनियरफोरानो जा जुनियरफोरानो जा 4टा बाजियाव उमुक टाइमाव लोगो हमनांगौ दे जागोन लोंगोन रेडि जागोन बिराद इम्पर्टेन्ट खामानि थाब्लाबो गावनि प्रेमिका लग धरिब কাৰণে ইমান জলদি যাব পছৰতে ওলাই কিনে যাব हालेलुया आरो टाइमर आगते फंसे किने रखि थाकिब दिनै जोङो फोरबोखौ अना बिनि थाखायनो जोङो दिनै गिर्जायावबो फैनो हाया सम थाब्लाबो जोङो आरज खालामनो हाया सम थाब्लाबो जोङो बिनि लाभ लेटारखौ जोङो फरायनो हाया हालेलुया आरो दिनै बाइबेला बेखौनो हुकुम होदों इसोरखौ गासै गोरबोजों गोसोजों जिउजों दंनाय मानि जों अन होननानै फारसुखुमा दिनै नोङो जिसुखौ फोथायनाय लोगो लोगो सोरगोआव ब्ल' थांनायमोनबा नोङो बिनि हुकुमनि गोनांथि गैयामोन बै सिखावा जेरैबायदि कालबारि क्रुसाव दोथाब जानाय समाव बियो फोरबो आंखौ गोसोखांनायाव दिनैनो नोङो आंजों पाराडाइसआव थांगोन होनदों बेफोरबायदि मोनब्ला सिन्थायानो गैलामोन नाथाय जोङो बेसे गोबाव संसाराव थाबावनांगौ दङ होमबा जोङो दिनै इसोरनि हुकुमखौ मानिनांगौ ना मानिनाङा मानिनांगौ ना नाङा सोरबाया बुंनो हागोन ना आइ लाभ इउ जिसु होननानै सिख्लाफोराथ' आइ लाभ इउ उमुकसो बुंगासिनो नामा डेभिड इमानुएल सामुएल माबा माबि बुंनो हागोन ना आइ लाभ इउ जिसु होननानै होनाखैनि माथो हागोन होनलाय गावनि खुगाजोंल' नङा गोसोजों गोरबोजों दंनाय मानि जों जेब्ला नों इसोरखौ अनगोन इसोरा नोंखौ बोर होगोन नायनि 1 Corinthians 16:22 आंनिनाव बयबो फरायबागोन नै खावनो सिथारनो आरो संहार खालामनो थाखायल' फैयो नाथाय बिसोरो गोथांखौ मोननाय बायदि आरो गोथाङा बिसोरनियाव उसिफावनाय बायदि आङो फैबाय हालेलुया প্রেজ দ্য লর্ড আজি প্রভু যীশু খ্রিস্টে উপসি পড়া জীবন আশীর্বাদ আপোনাক দিব কাৰণে আহিছে প্রেজ দ্য লর্ড কিন্তু ইয়াত কৈছে সুৰে কেৱল সুৰ কৰিব কাৰণে আহে মানুহ নষ্ট কৰিব কাৰণে আহে দিनै সিকাवा जुदि सोरनिबा नखराव हाबोब्ला सिखावा खावनो नष्ट खालामनो संहार खालामनोल' फैयो नाथाय जिसुआ बुंदों आं नोंसिनियाव आग्लाय बिग्लाय जिबनखौ आग्लाय बिग्लाय बोरखौ उसिग्लायनाय बोरखौ होनो फैबाय दिनै नुनायाव गोबां मानसिफोरा नुनायाव स्लिमब्लाबो दिनै सिखावा सोरनिबा नखराव हाबनानै खावगासिनो सोरनियावबा बेमारनि नाम लानानै बे मानसि सिखावखौ होनाखै आङो सैतान सिखावखौसो होनदों बे बाइबेला दिनै सैताना बेमारनि नाम लानानै नोंनि गोलोमदैजों खामायनाय थाखाखौ बियो मेडिकेलाव अपारेशन खालामनानै खावनानै लांगासिनो नोंनि माबा मोनसे खालामनानै एक्सिडेन्ट जाहोनानै नोंनिफ्राय आरो फैसाखौ खावनानै लांगासिनो नोंखौ माबा मोनसे नष्ट जाहोनानै नोंनि गोलोमदै गहोलायनाय खामायनाय फैसाखौ बियो खावनानै लांगासिनो जुदि बे सिखावा खावामोनब्ला बे थाखाजों नोङो फोरबोनोबो दान होनो हागौमोन इसोरनि खामानिबो मावनो हागौमोन आरो गावनि थाखायबो आग्लाय बिग्लाय नों सोलिनो हागौमोन हालेलुया दिनै जोङो बे सिखावनिफ्राय साबधानै थानायनि सम आत्मिक जगताव दिनै सिखावा गोबां ख्रिस्टियान नखरफोरनाव हाबनानै दिनै थाखानिफ्राय अनलायनाय गैयि खालामनाय अशान्ति खालामनाय बेमारि खालामनाय गोबां रोखोमनि सिखावा दिनै मानसिफोरनिफ्राय खावगासिनो
आरो बे सिखावनिफ्राय दिनै जोङो रैखाथि थानांगौ आरो जिसुनि फैनायनि खारना बे नङामोन जे सिखावा जोंनाव हाबग्लिबाय थागोन आरो जोंनिफ्राय मोजां देहाखौ खावनानै लांगोन, मोजां किडनिखौ खावनानै लांगोन, थाखा फैसा खामायनायखौ माबा मोनसे बिपद खालामनानै लुनो खावनानै लांगोन, जेबो खामानियाव बाहायनो हाला आरो माबा मोनसे अनलायनाय न'खरखौ नांलाय खमलाय जानानै सासेया खोलाखै नायोब्ला सासेया सानजाखै नायनाय एना एनि दिनै सिखावा बेफोरबायदि खालामनायखौ फोजोबनो थाखाय जिसु ख्रीष्टआ फैदों। हालेलुया, प्रेज द लर्ड। आरो दिनै जायनो इसोरनि बोसोनखौ मानिनानै सोलियो, जायनो जिसुखौ अनो, बे बेक्तिफोरानो दिनै बे उसिग्लायनाय इसोरनि बोराव दिनै बे बेक्तियानो थाबायगोन। हालेलुया, प्रेज द लर्ड। सोरबा सोरबानि न'खराव दिनै बिसोरनि गथ' गथायफोरखौ निसा जाहोनानै, ड्राग्स जाहोनानै, गाज्रि लामाजों लांनानै दिनै खावनानै लांदों नोंनि गथ' गथायखौ। दिनै बे सिखावनिफ्राय नोङो गावखौ हुसियारै लाखिनांगोन। जिसुआ दिनै नोंनि न'खराव आग्लाय बिग्लाय बे बोरखौ होनो फैदों। हालेलुया, प्रेज द लर्ड। बाइबेलनि पदखौ नायनि 2 Corinthians chapter 8 verse 9। आंनि उनाव बयबो फरायफागोन। नोंसोरो जोंनि प्रभु जिसु